खुलुमनाय थाबाय जे आङो एड्रेसखौ होनांगोन ना आंनि गामिया जाहैबाय 1 नं गोरोबदारा पस्ट अफिस पानबारि थाना पानबारि जिल्ला चिरां बिटिआर आसाम दा जथेस्थ गोजोननाय मोनदों गावखौनो गाव जे 2003 मायथाइयाव आङो 2023-22 बेवहाय आसाम गौरब बान्था मोनबाय बिनि उनावहाय 24आव बेवहायबो पद्मश्री बान्था मोननो थाखाय जिहेतु बेयाव फोसावदों गतिके आं गावखौनो गाव जोबोद गोजोननाय मोनदों बेवहाय जिहेतु प्रत्येकटा डिपार्टमेन्टआ आंखौ जिहेतु थुलुंगा होदों मावनायाव आरो ओनसोलनि रायजो राजायाबो आंखौ जथेस्थ थुलुंगा होदों हेफाजाब होदों मावनाय दांनायाव दा बेखौ लानानै आङो बिसिम दावगाबोनो हादों दा बेखायनो आङो डिपार्टमेन्टखौनो होन रायजो राजाखौनो गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावनाय थाहैबाय बेखिनिसिम थुलुंगा होनायसिम जे सासे आबादारिया जे आसाम गौरबनिफ्राय पद्मश्रीसिम मोननो हादों बे जाहैबाय जोंनि आबादारिनि थाखाय जथेस्थ थुलुंगानाय गतिके फैबाय थानाय आबादारिफ्राबो जाहाथे बिदिनो उत्साहजों जाहाथे मावनानै जाहाथे जोंनि हादोरखौ जोंनि देशखौ जाहाथे डेभेलप खालामो आं बेखौनो खावलायनाय थाहैबाय आं हाबा मावनाया जिखिनिखौ आङो एलाइड सेक्टराव मावनो हायो गासिबो नांगौखिनिखौ सासे आबादारिया बेसेबांखौ सरजाबनानै मावनो हायो आं बेखौनो मावजोबो ओजोंहाय ना फुख्रि दङ ना फुख्रिजों जोंहा माया मोजां जाहैगोन दा बेहाय अमा दङ बेजों लोगोसे नार्सारि दङ ओमफ्राय फिथाइ सामथाइनि दङ ओमफ्राय लोगोसे बेहाय जोङो शीतकालीन आबाद हिसाबै जोंनाव दा जुखाम दङ आरो माइ हाखांनायनि उनावहाय मा मावनांगौ बेखौ जोङो धेमसि दङ थिग बिदिनो हाखौ जाहाथे जोङो नन स्टप मावनानै जोंनि न'खरनि अभाबखौ जों सुफुंनो हायो बेखौ नायनानै जोङो गासिबखौबो बिनिफ्राय बे बिदिखौ मावबाय थायो आरोखि दा बेखायनो आं आबाद मावनायनि कारना जाहैबाय माने रिसर्स बायदि आङो माने मावलांबाय थायो कारन मोनसेखौनो सिस्टेम बायदि मोनसेजोंनो आङो मावलांबाय थाया आरोखि थारमाने सोलाय माने देग्लाय ओरैबायदि मावदोंमोन फैगौ बोसोराव बिनिख्रुइ दस्रा आदबजों मावबा माबायदि लाब जागोन बेखौनो आङो सिन्था सरसा खालामनानै बिदि मावलांबाय थायो आरोखि दा गतिके बेखायनो नै दा सानबायसै जे आङो 2020निफ्राय जिथुनिखि आङो नार्सारियाव गोसो होदोंमोन दा गतिके दा मा खालामबाय आङो दा जिथुनिखि जोंनो सिनारि बे फ्लावारनि खेथ्रआवबो बेखौबो आङो नार्सारियाव थांबाय कारन बेजों जथेस्थ लाब दङ दा खम हायावनो जों जुदि गोबां रां खामायनोब्ला जोंनो नार्सारियाव थांनांगोन नार्सारियाव जथेस्थ लाब दङ दा बेखौनो आं मावैनो जाहाथे आंखौ नुनानै दस्रा 10 जनाबो आवगायलाङो आं बेखौनो सोब समय गोसो होबाय थायो दा बिदिनो मावलांबाय थानायनि उनावहाय आंनाव जिखिनि मावदों बेखिनिखौ नुनानै जथेस्थ जोंनि ओनसोलावबो आवगायबाय बेखिनियानो आरोखि थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सरकारा गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो 3थि थुनलाइयारि फोरबो सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय रायलायनाय
आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे 3थि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।